हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि बेगिराम सारिमारि चैनेलाव नोंसोर गासिखौबो बरायनो थाबाय दिनैथ' बिश्वकर्मा फुजा स' बिश्वकर्मा फुजाखौ फुजा होननायदों आरोना बे फुजा होनायखौनो एसे नोंसोरनो देखायनो सानदों स' नोंसोर भिडिअखौ नायजोबबानो जाबाय जोबजासिम माबायदि जायो फुजा होनोथ' एसेबांबो माने माबायदि होयो माबायदि होआ एसेबां रोङा खिन्थु जोंहा माने आगोलनिफ्राय जिबायदि खालामबोबाय थादों स' बेखौ देखायगोन नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय होमबानिया जोंहा माबायदि खालामा नुगोन ओमफ्राय ओरैनो जोंहा बारा गिदिर खालामाखै आरोना फिसा न'आवल'सो माने एसे थगि होनाय जागोन आरोना स' बेखौनो नोंसोरनो देखायनो सानदों स' होननानै भिडिअखौ नायजोबबानो जाबाय नायजोबनानै जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होदो भिडिअखौ नायजोबदो आरोना जायखिजाया थ' बिदिब्ला फैदो आंनि उन अखा हाना जायगाया मोजां जायाखै ओमफ्राय नैबे जाबाय बुट काजि ओमफ्राय नै जाबाय आपेल आरो खुसेर स' बेखिनियानो आरोना बारा एसेबां गैया फलमुल ओमफ्राय नैबे बिबार बायना लाबोनाय बिबार थ' गाइस जोंनिया खायसे जगारफोरा जाबाय ओमफ्राय एबार नै लाइ बिलाइयाव लाइजौलायाव आखिगासिनो सिन्दुरजों बिश्वकर्मानि सिम्बलखौ स' आखिगासिनो आरोना नायबाय था ओमफ्राय नैबे दहाय खुन्दुं खानाया स' बे खुन्दुं खानायाव बेल बिलाइ आरो थाइजौ बिलाइ माने आलायनानै होनो नागिरदों आरोना स' नै होगासिनो ओमफ्राय बेफोरखौ होखांनायनि उनावसो साथि खालाखौ लगायसिगोन बेफोरखौ दा होजोबना लानोसै आरोना खुन्दुंखिनियाव थ' गाइस साथि खाला लगायनाय जाबाय माने लगायबाय आरोना लगायगासिनो दासो स्टार्ट खालामदो स' लगायखांनायनि उनाव खुलुमनोसै जमानो बयबो भिडिअखौ नायबाय थादो जोबजासिम धुना बाथिबो लगायदों नैबेजों बिराद धुवा गगासिनो स' जोंनिया अलरेडि जाजोब्बायानो खुलुमना जाबाय आरोना नायदो खुलुमनायसै बयबो जमानो स' गाइस जोंनिया खुलुमखांबायानो आरोना दै सारना होबाय दै सारनानै दा फटा सटा लानानै सिन्दुर फोनसिगोन आरोना जायखिजाया गारि घरा बा जायखिजाया लहा सहा बायदिसिना बेबायदि सिन्दुरखौ फोननानैसै फटा फोनसै माने बिसोरनोबो स' नोंसोर भिडिअखौ नायजोबदो फार्स्टआवनो आं लाग्रोबाय फटाखौ ओमफ्राय दा सिन्दुर फोनहैनोसै बिराद लरग'खौ नुखादों आंखौ मोनजानानैबो मोनजायै बायदि Ini sana. Saya kira pun tunggu bah. Lastnya. Oh ya, ini. Nang lain ada yang nak. Video kan nang las ay GoPro kan kayak terus. Sini lebih sekarang
Yêu cái nào mình sẽ Ini kok. ngắn cái tiếng đấy. Udah, itu terus. Coba deh, enggak. Coba deh. Bisa hidup nih. Mas kan. तो गाइस फुजा होनाया जाखांबाय एबार गाजि जानोसै गाजि बुट दाउथाय सोर मा होनो स' गाजि जानो जाबाय आरो ना मानसिफोर खानैसो गथ'फोर लिंनानै जानोसै नायबाय थादो lupa kejar dah mati jadem lah sungkur so sama mazat ini oh sebetulnya kok nambah kok kaji kaman dalek saya saja begini sak bilang itu kok kaji kaman dalek saya sak bilang juga kok sih Kaji kita ya. Mana? Ba vậy bác. Nơi thấy bà lăng cái này là thấy thấy cái này á. Mà bé không bị cái rẻ không có chứ mà. Thấy đấy một thân mà. Ai xem đây. Rồi bây giờ nó cứ làm nữa. Hay sốt rồi. Về đây.